रायजोफोर दिनै जोङो अफिसार मन्दिरनिफ्राय गासिबो नुजाथिफैनो हानाय जोङो रुनिकाटा ओनसोलनि बेबो जोंहा आरो सासे दंबावो आलासि बिथाङा सानफा बथि गामिनि आरो गुमै आद्दा फादा मुंदांखा जोङो नै बाहाय जौसे खौसे जानानै बेरायनो फैदों आरो नैबे स्राय स्राय दै जिरि बावखुंग्रिनि जिरि जिरि दै मेगननि मोदै बोहैनायाव जोङो बिराद मोजां गोसो खुसियै दिनै न'खरैनो जोङो गोसो मोदोम जिउ होनानै नैबे जोंनि समायना रमायना साल बागानाव जोङो बेरायनो फैदों आरो नै जोंना बिथाङा गुमै जोंना आदा फाजा मुंदांखा इउटुबारा एसे रायज्लायसिगोन आरो गोजोननाय थाबाय। नोंगौ रायजोफोर दा बुंनाय बाथ्राया जों बावखुंग्रि हाजोआव फैदों। बावखुंग्रि हाजोआव जोङो फैनानै दै बोहैनाय अन्थाइ थाफायाव जिरायनानै जोङो मोजां गाज्रि सुखु दुखु मन्दिराव सफैनाय हानानै गोसोखौ मोजां मोनदों। बे जाय बुंदों बे आंनिनो बिबोनां आरो बै गेजेराव जिरायनायाबो आंनिनो बिबोनां आरो बै गेजेराव जिरायनाया आंनि बिखुनजो असे आरो बै हरै जिरायनाया जाहैबाय आंनिनो हिन्जाव। नोंगौ रायजोफोर जों बावखुंग्रि हाजो अन्थाइ थाफा हाग्रा गेजेराव जोङो गोसो खुसियै जोङो मन्दिराव नुजाफैदों आरो मन्दिराव नुजाफैनानै जोङो दिनै बेबायदि फटक लादों रायजोफोर। जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला नोंथांमोननि सायाव आङो खुलुमहरनाय थाबाय। गोजोन्थों।